चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल फरायसालिमायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेंटल फरायसालिमानि गोदान खुंथायारि आरो सोलोंथायारि न'खौ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसे बिटिआर सरकार आरो एनटिपिसिनि मोनसे जथाय हाबाफारि बड'लेण्ड डिजिटेल लिटारेसि एन्ड काउन्सिलिं सेन्टारखौबो बेखेवनानै होयो। जायनि थांखिया डिजिटेल खाबुखौ बांहोनाय आरो गुन गोनां सोलोंथाइ आरो गासै मददनि गेजेरजों लाइमोनफोरखौ गोहो होनायनि थांखि। बेंटल कलेजाव प्राय 1.5 कोटिनि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक दिनै बेखेवदों आरो जोबोद मोजाङै लुफुंदों। आं नुनानै जोबोद मोजां मोनदों। चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव आरो बड'लेण्ड ओनसोलनि जोबोद मोनसे गोनांथार गोजौ सोलोंथाइनि मोनसे फसंथान बेंटल कलेज आरो बे बेंटल कलेजनि थाखायनो जोंहा साहा ओनसोलनि फरायसाफ्रा गोजौ सोलोंथाइ लानायाव जथेस्थ' मदद मोनदों। दा बे फरायसालिमाखौ एबा कलेजखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगाहोनो थाखाय माखासे हाबाफारि लानाय जादों आरो बे हिसाबै दिनै बेवहाय आरोबाव मोनसे एनटिपिसि आरो बड'लेण्ड सरकार जयैनो जोङो माखासे डिस्ट्रिक्टआव डिजिटेल लार्निं सेन्टार बानायदोंमोन आरो बेखौबो दिनै बेखेवबाय। बेवहाय गासै 30 कम्पिउटार दङ। बेवहाय फरायसाफ्रा बेवहाय गोबां रोखोमनि सोलोंथाइखौ लानो हागोन, गोबां रोखोमनि प्रग्रामखौ बेवहाय खालामनो हागोन। आं बेंटल कलेजनि लाइब्रेरिखौ नायबाय, जोबोद मोजां वेल मेनटेन आरो वेल मेनेज खालामनानै लाखिदों। दा बेबायदि फसंथानफ्रा जुदि इन्टारनेल आरो एक्सटार्नेल इनभाइरनमेन्टफोरखौ थासारिफोरखौ मोजाङै बेलेन्स खालामनानै मोजां थासारि लाखिनो हायोब्ला जोंनि फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानायाव फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय मदद जागोन। आं बेखौ नुहुरदों आरो बिनिखायनो जोङो इयुनाव बेंटल कलेजाव साइन्स स्ट्रिम बेवहाय थिसननांगोन। मानोना दिनैनि जुगा बयबो मिथिगौ साइन्सनि जुग। साइन्स आरो टेक्न'लजि बेखौ जोङो लाफानानैसो आथिखालनि सासे नागरिकआ एबा सासे सिटिजेना गोग्गो सिटिजेन, राफोद सिटिजेन जानो हायो। दा नंखायनो जोङो आसाम सरकारखौ नारसिनदों जे थाबैनो बेंटल कलेजावबो साइन्स स्ट्रिमखौ थिसननांगोन। जाय समाव गावनि गोग्गो सोलोंथाइ लानानै गावनि जिउखौ दाफुंनायनि सम, बे समाव जों आथिखालनि लाइमोनफोरखौ मटर साइकेलजों एक्सिडेन्ट जानानै दा सम फैबाय थानायखौ जों मटर साइकेलजों एक्सिडेन्ट जानाय, ड्राग्स जानाय बेफोरो गोदान थासारिफोर फैदों आरो बेनि फारसे जोंनि लाइमोनफोरखौ, फरायसाफोरखौ जोङो सांग्रां खालामनांगोन। दा नंखायनो आं खावलायदों जे सासे फरायसाखौ जोङो टेक्सट बुकनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बिसोरनि मरेल साइड जि आखल आखु दानाय बेवहायबो जों गोसो होनांगोन। बिसोरनि स्पिरिचुवेल साइडखौबो जोङो एसे गोसो होनांगोन। मानोना बे देरफुनाय बैसोआव माखासे थासारिजों मोगा मोगि जायो आरो बेखौ मालाबा सौसिनो हास्लाबैयाव जोंनि लाइमोनफ्रा मालाबा गाज्रि थांखि लाफ्लाङो, सोरबा जौ लोङो, सोरबा मटर साइकेलखौ गोसा सालायनानै एक्सिडेन्ट जायो। बेफोरबायदि थासारिखौ जों गोबां नुनो मोनदों। दा नंखायनो सोलोंथाइ जि फसंथान बेवहाय जोंनि फोरोंगिरिफ्रा टेक्सट बुकखौ फोरोंनायजों लोगोसे स्कुल कलेजाव माखासे मरेल क्लासखौ होनो थाखाय आं खावलायगोन आरो लोगोसे गामिफ्राव जोंनि जि धोरोमानो जाया मानो एसे स्पिरिचुवेल क्लासखौबो लायोब्ला अब्ला बिसोरो एसे बेलेन्स आरो मेन्टेलि बिथांमोना जोबोद मोजां जानानै थांनो हागोन। आं बेखौ नुहुरदों। दा नंखायनो बियो वान साइड माने एक्सन बा वान साइड एफर्टजों जानाय नङा। एफर्ट शुड बी फ्रम अल साइड। गासैबो साइडनिफ्राय बेवहाय नाजानाया थानांगोन। थेंक इउ सार। गासै समष्टि बासिनि थाखाय बे मोनसे गिदिर साक्सेस। दिनै मानगोनां बिटिआरनि CM सारा दिनैहाय एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक दिनै बेखेवनो थांगोन। एमाउन्ट 1 कोटिनिबो एसे बारा। जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे ओनसोलाव जोंनि बे बेंटल हाई स्कुल बा कलेजआ मोनसेल' आरो बेयावनो गोबां स्टुडेन्टसफ्रा दिनै बेयाव एडमिसन खालामनांगौ जायो आरो बियो जोंनि थाखाय जोबोद गुरुत्वपूर्ण। दा बेवहाय जिखिनि दिनै मोनसे साक्सेसफुल इन'ग्रेसन खालामनो मोन्दों बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां जादों आरो गथ'फोराबो बेनि थाखाय बिराद लाब मोनगोनखौ जोङो नुदों। आं बेखौ खावलायगोन जे बेंटलाव जोंहा मोनसेल' बे कलेज दङ 5 किल'मिटार्स रेडियासआव ओरैबो। दा बेखौ फोथांना लाखिनायाव मानगोनां बिटिआरनि CMआ दिनैहाय जेनोखि गावनि फान्डनिफ्राय दिनै बेखौ बिथांखौ बाख्नायदों आरो आसा खालामदों बेखौ जों जथ्न' लानांगोन आरो बे बेंटल ओनसोला मोनसे जोंनि थाखाय मोनसे सेन्टार
आरो बेखौ जों फोथांनानै लाखिनांगौआ बयनिबो दायथ' आरो बेखौ जथ्न' लानांगौ बयनिबो दायथ' आं बेखौहाय सानो। आथिखालनि फरायसाफोरा बाइक मटर साइकेल एक्सिडेन्ट जानानै गोबां जिउ गोमानायखौ जों नुदों सार। नंगौ बे जेनोखि केस स्पिड बाइक सालायनानै एक्सिडेन्ट जानाय मैयाबो मोनसे फेसबुक मिडियाआवहाय नुनाय जादों सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला बे थैनाय जादों। दा खोथाया जाहैबाय जोङो बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जोंहा एडमिनिस्ट्रेसनबो दङ नो डाउट। दा बेजों लोगोसे जोंनि गार्जेनफोराबो आरो जोंनि जेनोखि लकेल ससाइटिनि मानसिफोर बिथांमोनाबो एसे जेनोखि मटिभेसन जे बाइकआ साबानो खारो। दा बेजों लोगोसे जोंनि जेनोखि इयुथ्सफोर सेंग्राफोर बेसिकेलि बिथांमोना दिनैहाय बांसिनै इन्जयमेन्टआव सालायनानै एक्सिडेन्ट जानायखौ नुदों। आं बेखौ खावलायदों जाहाथे जोङो बेनिफ्राय जाहाथे मोजाङै बिथांमोनखौ जेनोखि कन्ट्रल खालामनायनि बेबस्थायानो जाहैबाय बिथांमोनखौ एसे काउन्सिलिंनि गोनांथि दङ आरो निस्सय आसा खालामदों जेरैहाय जोंनि बे ओनसोलावहाय जेनोखि स्पिड ब्रेकारफ्रा फिसा दङ थिगानो बेनि सायावबो कन्ट्रल जायो। आरो बेजों लोगोसे जेनोखि ड्राग्सनि बाथ्राखौ बुंदों बेथ' रिपिट जेरावबो ससाइटियाव जागासिनो दं आरो बेखौ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो नोजोर होबाय थादों जाहाथे ससियेल जेनोखि इम्पेक्ट बियो बारानिफ्राय बारा जाबाय थादों। दा बेखौ निस्सय जों साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेल लेभेलनिफ्राय लानानै आरो गामि ओनसोलनि जेनोखि दैदेनगिरिफोराबो बेखौहाय एक्टिभ भाग लानानै बिथांमोनखौ काउन्सिलिंनि गोनांथि दं आरो मटिभेसन गोनांथि दं होननानै आं सानो। सार नोंथांनि समस्थियाव बे फरायसालिमाया गंसे सार बे फरायसालिमाखौ गोजौ फारसे लांनो थाखाय माबायदि खामानि मावनांगौ सार? निस्सय दिनैथ' बे जेनोखि बेंटल कलेज बेहाय जोङो दा आधुनिक एकदम मडार्न माबाजों गासैबो लुफुंजाजोबनायखौनो जाबायखौनो जोङो नुबाय। दा गासैबो बेहाय गोनांथिया फुलफिल माने 90%आनो जाबाय। न' डाउट माखासे दंबायो बेफोरखौ बानायफुंनायाव जोंनि मानगोनां बिटिआरनि इएम बिथाङानो इडुकेसन डिपार्टमेन्टनि सायाव नट अनलि बेंटल गासै जायगायावनो स्पेस लेब खुलिनायनिफ्राय लानानै आरो जेसेबां सहाय नांगौ बिथाङा दिनै मदद होबाय थादों। निस्सय जोंनि बे बेंटल ओनसोलावबो दिनैहाय मोजाङै जेनोखि गोनांथि दं बेखौहाय मोनदों आरो बे बेंटलखौ जोङो बयबो फोजौनायाव जोङो थुलुंगानाय दङबा जोङो मदद खालामनायाव बेवहाय जोङो नोजोरा दंबाय थायो। बेथ' जोबोद मोजां जेनोखि मडार्न टेक्न'लजिनि जेनोखि डिजिटेल लाइब्रेरि दा बेखौ जोङो मोननो हादों आरो जोङो बाख्नायनांगोन दा जोंनि बिटिआरनि हेफाजाबजों आरो जोंनि एनटिपिएसनि मददजों दिनै बे जेनोखि कम्पिउटार लाइब्रेरि बेखौ जोङो मोननो हादों। बेहाय 30टा स्टुडेन्टआ खेबसेनो फरायनो हागोन आरो बियो एकदम आधुनिक मडार्न जि टेक्न'लजिजों जोङो फरायनो हायो बेखिनि माबाया फेसिलिटिया बेहाय दङ। दा बेखौ जोङो मोजाङै बाहायनांगोन आरो बेखौहाय जोङो मोजाङै सोलोंनायाव जोङो बाहायनांगोन आरो निस्सय आं आसा खालामदों बे जेनोखि लाइब्रेरि मोननाय बेनि सायावहाय गोबां स्टुडेन्टआ मोजां मोननाय दं आरो जोंनि ओनसोलाबो दिनै गोग्गानाय आरो देरगानाय दं।